हेलो गाइस खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर बावखुंग्रि थांनायनिनो भिडिअ'आव बिसोर लाबोबाय आंखौ दिनै बावखुंग्रियाव थेंक इउ दे बाबु लाबोनायनि थाखाय बयहाबो गारि दंजोबखायो आंहाथ' जेबो गैजाया ओंखायनो रावजोंबो लांफाजानो नागिरा आरोना हाजोनि माबा जानाय लोंनाय फाननाय जायगाखौ मोनफैबाय जोङो दायो नायलांबाय थानाय लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर माने साबस्क्राइब फैयोबासो माने लाइक कमेन्ट एसेबाबो मोनबासो माने गोसोआ जायो भिडिअ खालामबाय थानानै होनो नङाबा गोसो जाया बहुद डाउन जालाङो आंथ' गोसोआनो जालासो माथो ओरैनो बेकारसो मोनबाय आं भिडिअ बानायनानै ओरैनो खस्थ'ल'सो मोनो माथो रावबो साबस्क्राइबखौनो खालामलायला आजिखालि मानोबा बेफोरखौथ' आं बहुद खालामो आंनिखौ खिन्थु बानाया दे साबस्क्राइब बानाया बहुद बोरैबा गोसोखौ मोजां नाङा माने आंथ' इउटुबाव जास्ट आङो इन्टारेस्टनि थाखायसो ओंखारदोंमोन आङो फैसा खामायनो थाखाय आं ओंखाराखै लोगोफोर जास्ट आङो इन्टारेस्ट खालामनो थाखायसो आङो एसेबाबो गोसो जानानै ओंखारदोंमोन आरोना लोगोफोर नै जोंनि आदैखौ लोगो मोनदों हेल' बिराद मेंबाय गाखोनानै एसे गोजान थांबावगोन आरो गाखोजोबसै मोनाबाबो गाखोथारसै दायो एमजि दादाखौ लोगो मोनलायबाय माथो हनै बयबो सेल्फि लासोदों र' दादा र' आंबो लागोन दे नोंजों सेल्फि आं लानोसै दादा एमजिजों सेल्फि लानोसै आंबो र' हेलौ रंजालि बैसागुनि गाहायाव दायो मोनबोफिननाय लोगोफोरखौनो मोनफैबाय